अरन नों थांना थासान्दियाव आं बोहैथिखौ मालाबाबो मोननाय नङा बिनिखायनो बोहैथिखौ मोननो थाखाय आं नोंखौ बोखारथारनांगोन मानोना आं बोहैथिखौ जोबोद मोजां मोनो सोरखौबा गोसो थोनानै जों सोरखौबा सेनानै लानो हाया जेब्लासिम बै सुबुङाबो नोंखौ मोजां मोना बोहैथिया आंखौ मानो मोजां मोना जानो मोनगोन नाथाय नों थांना थासान्दियाव नङा थफिराम बोहैथिखौ हारसिङै हगारनानै हो बोहैथिखौ गोसो बायदि थांना थानो हो नङाबा दिगदारसो जागोन बावै आंखौ नों धमखि होलायदों बाराबा नोंखौ गारालै आं आखाया थिखां जेराव दं बेवहायनो गसंनानै था नङाबा नोंनि जिउआ 1 सेकेन्डावनो गोमानो बारा गोबाव सम नांनाय नङा सिलाया हायाव दोन नङाबा गावगोन जों जोहोलावफोर दसे थाथ' थफिराम नोंनि आखायाव दाबो सम दङ मोजाङैनो जुदि न'आव थांफिननो गोसो दङब्ला जुदि नों आंखौ बुथारनो होननानै फैदों अब्ला नोंनि आखायावसै डिसिसन नों दानो लानांगोन नों अरनखौ गावबाबो बिसोर नोंखौ गावफिनगोनलाय लांफैया गोथाङै थांनायानो मोजां मिथिबायना अरनखौ बुथारनो फैनानै जुदि नों थांनानैनो थायाब्ला मालाब्रा एफा खस्थ' खालामनानै थुदि नों सैथोखौनो बुंदों बे अरनखौ आं दिनै बुथारथ'ला गसाइफोर भगबानफोर गोजौनि मालफोर बोरैबा गोलसिम मिस्टेक जाबायलै जोंखौ थांनो होदोलै थफिराम नङाबा आंनि हान्जानि मानसिफोरा नोंनि जिउखौ लानो बारा गोबाव सम नांनाय नङा जागोन दे धन्यबाद अरन धन्यबाद नोंनि साननाया जाफुंजोबथोंलै बर' हारिनि जि खामानि मावनो नागिरदों मोजाङै मावनो हाजोबथों सन्थला नों मानो थफिरामजों थाफाबाय थायो माथो बुंनो बे अरन नोंथ' मिथिखायो आंखौ जेराव पार्टी बेयाव आंबो बाहागो जेराव जाग्रा बेयाव सन्थला बेनिखायनो बुजिदो अरन नोंथां जानाय लोंनायफोरखौ एसे खम खालाम थांना थासान्दियाव जोङो एसे जानानैबाबो थांनो हायो नाथाय सानसेयावनो गाबोन मोनजानाय नंला होननानै जायोब्ला लोङोब्ला खहा जायो बेनिखायनो बे केयारफुल सन्थला फैदो एसे गोबावलाय थफिरामा लिंहरबाय आं थांनोसै दे कामन्द बुंदो नोंथाङा मा आदेश होयो आच्छा जोहोलावफोर रैरुबा मैया गावनाय बडिखौ मोनबाय ना मोनाखै सार अब्ला नागिरहैदो जागोन सार मानो होनोब्ला सुथुरा जोंना बांबोगासिनो गुबुन हारिखौथ' बाथो गावनि हारियाबो जोंनि सायाव गाज्रि नोजोरै नायगासिनो बेनिखायनो जोंहा जेबो फोरमान दोननो हानाय नङा गासैबो फोरमानफोरखौ जोङो खोमोरनांगोन थाबैनो मैयानि गावनाय मानसिनि गोथै देहाखौ थिग खालामहैदो जागोन सार बे थफिरामानोथ' बोहैथिनि उनखौनो गारा माथो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा आं बोहैथिनिसिमबो थांनो हाला मा गोसोयै आं बोहैथिसिम थांनांगौ जाखो बोहैथिया मालाय गुबुनजोंसो दं दा थाथोंसै बिदिनो आं बोहैथिखौ डिस्टार्ब होनो गोसो गैला अब्लाबो बोहैथिनि थाखाय जायफोरा दुथां बोहैथिखौ गोजोनै थांनानै थानो होआ बेखौ आं मालाबाबो दोना दिनैथ' आं थफिरामखौ फार्स्ट टाइमनि थाखाय हगारबाय आं सेकेन्ड टाइम आं मालाबाबो थफिरामखौ बेफोरबायदि चान्स होनो हानाय नंला माथो सानायानो दाबो जोबालै पेन किलार जाबाबो जानाय नङा सादों होननानै थाबाय थाबा जानाय नङा थाबैनो अरननिसिम थांनोसै आं सिराजा बेखौबो खेबसेयावनो गैया खालामखानोसै नामाब्रा नों मानसियालाय माबायदिब्रा मानसिनि जिउखौल' लानो होनबाय थायो गिबायलै आंलाय गिबायलै नोंखौ आंखौबो मालाबा बुथारबालाय नों आंनि खावसे बाहागोसोब्रा नों गैयाबा आंनि मोदोमा पेरालाइससो जागोन मिथिबाय सिन्था खालामनाङा आं नोंखौ जेबो खालामा सिराजा शाला सानस्रिया नङामोनब्ला बेखौ बुथारबायमोन आं दिनैनो बेबो आंनि बोहैथिखौ नोजोर होयो नाथाय सानस्रिनिफ्राय फैसा लाबायना आङो बेनिखायनो जेबो खालामला इरागदावखौ लांबाथ' नों बांसिन फैसा मोनबावगोन नङा होमबा नंगौथ' आरो बेनिखायनो इरागदावखौ आङो जेबो खालामनो हाया बेखौ मोजाङै मोजां लानानै थांफिननांगौनो सोरलाय आं नोंनि नोम्फाया नोंखौ लांनो फैदों आच्छा बिदिब्ला आफा आइखौ मानो लाफायासै नों आइखौ लाबोबानो जायोमोन ना नों आफा बावै नों आंखौ उल्थासो एदावफिनदोंना होमबालाय माथो बुंनांगौ आरो बे हाग्राबारियाव मा मोनफैदों नोंसोर सानैयालाय आंखौनो लांनो फैदों जों आंखौलाय मानो लांनो फैनांगौ जाखो नोंसोरलाय आरो नोंसोर लांनो फैबा मालाय आं नोंसोरजों मानो थांफानांगौ मानो थांबायलाय नोंखौ लांनो फैदों जों बे हाग्राबारियाव मा मोनदों नोंलाय बे हाग्राबारियाव मानो फैदों आं मोसा मुफुरफोरजों रायलायनो फैदों आं मोसा मुफुर जिब जुनारनि भाषा सोलोंनो फैदों आं मा थफिराम नोंबो सोलोंफादों नामा मोख्रानि रायलायनाय होनलायनाय फाग्ला जामारबाय नोङो हरसे मा हाग्रायाव थाखो फाग्लायानो जामारबाय थौ खबरदार खोथाया गाज्रि जागोन खोथाया गाज्रि जानायनि सिगां नोंसोरखौ वार्निं होखानोसै आं आंनि गोसोबासो थांफिनगोन नोंसोरजों थांफिनग्रा मानसि नङा आं बावै जखम जानाय मानसियासो बिदि बुंबावलायदोंना बे उदैयासो जों फुस्राय जाखो नोङो ना मोसाजों ना मुफुरजों मा जाखो
जाखोब्रा नोंनि उदैया जेबो जायाखै हाग्राबारियावलाय एसे एनैया जाखायो आरो आं डक्टर फरायफ्रामनाय नालाय आं एसे एनैखौ मिथिखायो आंनि देहाखौ मारै मोजां खालामनांगौ मोजां खालामनाङा स' नोंसोरबायदि मोख्रा सानैया आंनि खिथु खिथु दाफै नङाबा दिगदारसो दं ओइ बांद्राय अख्रा जानाङालै नोंखौ जों लांनो फैदों होनदोंना नों हाग्राबारियाव मानो फैदों बेखौ मिथिगौब्रा जों इरागदाव अरननि थाखाय नङा होमबा आं अरननि थाखाय फैदों ना सोरनि थाखाय फैदों नोंसोरनोलाय मानो होद सन्दला जानाय नङा थुथु हमैनोसै बे मानसिया जखम जाखानानै दंखायो खबरदार आंनि खाथियाव दाफै नों बुंबानो जागोन नामा ओइ रागदाव भाई गाज्रि मोननाङालै थौदोब्रा जोंजों बाबावै आंखौ जोबाय नों इरागदाव गसाय गोलैबायसो माथो नोंलाय मा नायबाय थाखो हमा मानो मानसिखौ गसाय मानसियानो गैला माथो ओइ सन्दला बारा गोजान थाङाखै नागिरदां जों थांनायाव गैथारालां नोंखौ मानो लाबोफ्लांनायसो नंबाय आं बोहैथियाय आलासिफोरा फैबाय बोहैथियाय थौदो जागोन आफा नों थौग्रोदो दे आइ बांद्राय सानबाय थानांला बेफोर गासिबो खाफालनि लिरनायसो आइ नों बांद्राय साननाङा दे आइ अरन आं मा खालामबावनो दे माबायदि दुबिदायाव गोलैखो आं नों मानो आंखौ खेबसेबो फन खालामासै अरन आं जोबोद दुखु मोनबाय अरन आंनि डिसिसनाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय अब्लाबो जेसेबांखिनि हायो थाब आंखौ कल खालाम अरन प्लिज अरन ओइ बायथि हौवा गोदाना माथो बोरायरायथारहाय माने बांद्राय बोरायबो नङा आं नायनानै फैबाय दासो नोंलाय मानो हाबा जानो नागिरखो दे बायथि आं मा खालामबावनो दासो देलाय अरनाबो फैनानै आंखौ जेबो बुंलाङासै आंखौ खेबसेबो लोगो हमलाङासै अरना 3 बोसोरनिबो बारा जाबाय अरनखौ नेनाया अरना मानो बुजियासै दावसो देलाय आंथ' जेबो गोरोन्थिखौनो मावाखै जुदि अरना आंखौ रागा जोंनोबोथ' आंहा गोरोन्थि मावनांगोन ना आं मालाय माथो बुंनो अरनाबा नोंखौ मानो लोगो हमारसैबा आइ आरो आफामोना आंनि दुखुनि थाखायनो गावसोरबो दुखु जायो बे खेबाव आइ आरो आफामोनखौ आं दुखु होनो गोसो जाला बरादा माथिं लाङो बिथिंनो थांनोसै आंनि खाफालाव जुदि बोराय हौवायानो लिरनाय दङब्ला बेजोंनो जानांसिगोन आरो माथो खालामबावनो हौवाया इसिबांबो बोराय नंद्राया आरो थेवबो अरननिख्रुइ एसे बोरायसिन आरो आं मा खालामबावनोथाय जेबो सानना मोनासैहाय आं माथो बुंबावनो बे अरनाबो मानो नोंखौ लोगो हमासै दे नोंखौ बयफ्रेन्ड गोनांसो सानाखैथ' जानो हागौ बे खोथाखौ आं मालाबाबो सानफेराखै नाथाय अरना आंनाव सोङालासिनो गाव हारसिं बिदि सानबा बोरै जानांगौ जाखो दे आंथ' बिनो खोथा होनानै दोनखादोंना आं मालाबाबो बिनि अनगा रावखौबो गोसो थोआ होननानै होमबालाय मानोथो नोंखौ बेफोरबायदि खालामखो बेलाय आं जेबो मिथिया आं अरननि बागै जेबो मिथिया बे आंखौ मानो बिदि खालामखो बेनिखायनो आइ आफानि गोसोखौ दुखु होनो गोसो गैला आं आइ आफाया हाबा होनो नागिरदों जेब्ला बेखौनो खालामथोंसै माथो बुंबावनो आरो अके डियार सानस'हायै गोसो नायग्रा लोगो नोंथांमोननि सेराव सानस'हायै गोसोखौ लाबोनोनो हायासै नोंथांमोना लुबैनाय बायदि बेनिखायनो सानस'हायै गोसोखौ थाबैनो फोजोबनानै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान एपिसड लाबोनो नागिरदों जायनि मुङानो जाहैबाय जुजाइनि अर स' नोंथांमोना सप्तासेनि उनाव नुनो मोनगोन सानस'हायै गोसोनि एपिसडखौ थाबैनो फोजोबनो नागिरबाय जिहेतु एपिसडखौबो नोंथांमोननि सेराव बेक टु बेक लाबोबाय थानो हाया नालाय एबार गोदान एपिसडखौ माने बेक टु बेक लाबोनो नाजासिगोन आरो बेनिखायनो सानस'हायै गोसोखौ जेसेबां हायो बे साननैसोआव लाबोनानै फोजोबनायसै दे लोगोफोर अके बाय बाय लाभ इउ टेक केयार गुड नाइट